बर'नि सेन्ट्रेल कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट डा कृष्णकान्त आंनि दादानो ब बुजाखाखौ थाइब्लेना आंबो नुखा ब बुजाखा और सोशल मिडियानि थ्रु और ब हस्पिटाल स्टेटमेंट माने आंबो नुखा ब बेदन रखजा ब ताव साका या मास्टर माइंड खलाइवै त्रिपुराव थानि बरक रक बनम बुरखौ हाय सायदे बाबो मास्टर माइंड खलाई ब बुराव हनै फल्स एलिगेशन जे स्टेटमेंट रमानी अबर किन्तु ठीक नों मास्टर माइंड बर' नाय रखनै साव सबा बुका नों बनि प्रुफ मार नाय बिले अब तो असय नों त्रिपुराव थानो भेरि तो साया नों जदि प्रमाण साक्षी सबुत सहकारे नों त्रिपुराव थाबु हुंखाके नों प्रमाण रदि किन्तु असय सिंसिनि बरंनो चिनी ताखौ डा कृष्णकान्तनो चिनी त्रिपुराव था कर्मी रक बुयु हुनै अवसं गसिना गया बवनो प्रमाण नै खनोदि चिनी युथ बुयां थांबा आफ्रो जों चिनी सांबाय चिनी पार्टीनि सांबाय जत बेस्ट चिनी और चिनी युथ थाङै चिनी कर्मी रक थांबनो बुय दं हांखाके ब प्रमाण सहकारि रहबै जोंनो फाफा के सालांथों जोंनो रयनो फाइलांथों चिनी कर्मीनो सबा बेनि सामथांबनि पर ओ चिनी पार्टीनि कर्मी फानो जोंबनो कठोर शास्ति रहनि गसिनि दायित्व ताको बुथुर फाइनि बागै आं तै बेसानि मुसु जे आईपीएफटी नि विभ्रांत कतिपय जुबक रक चिनी पार्टी अफिसआव हासङै चिनी हाबुवाग्रानि पिक्चार बर हिंसा खायो जे जुता रगराय ओहाय खायमानि अब सारानि आं किसाफोरनि इन्टारेस्ट करिखा किन्तु मा साव समयो जों जे हानि बुबाग्रा हानि सन्मान हयतो माने बनस ओ हानि बुसा बुबाग्रानि बुसा मिसिबो बुबाग्राना असन्मान खायखा जे व्यक्ति असन्मान खायनाय बनि याकला बिरानाय बनि मुखां बुबाग्रानि मुखांगो बुबाग्रानि पिक्चार आसुगि माइचानाय ओ विभ्रांत व्यक्ति बन त्रिपुरा गभर्नमेन्टनि निरापत्ता पुलिस कर्मी रक हयगिनि बिसिङनो अरेस्ट खायवै बनि जे आइनत दन्दनीय रवानी तंमानी रवानी इंथों पानिशमेंट रवानी इंथों तारपर चिनी जेते कैसा चिनी कर्मी रवनि ऊपर तब आईपीएफटी फल्स एलिगेशन सासावै चिनी कर्मी रवनो जे केस खायतोमनि अब टोटली बन्द खायथों जों ताखौ आईपीएफटी या आईपीएफटी नि लिडार्सनो सरकारिनि मुसुबो जे फल्स एलिगेशन जदि निरो कयेक दिन बिषय उद्र खायनाय हांखे जेन कमप्लेन लेटर रमानी केस खायमानि बनो उद्र खायनाय हांखे